उद्देश्यआ जेबो गैयामोन जेब्ला लकडाउन जायो बे समावहाय आंना फ्रि टाइम मोननायखाय बे खामानिखौनो मावगोन सानदों आं ओमफ्राय ओरैनो बिनि जि इनकाम बे इनकामखौ आं नुहुरदों जे सोंनायनि उनाव एबा मिथिनायनि उनावहाय बिनि इनकामखौ केलकुलेट खालामनायनि गेजेरजों आं बेखौनो मावगोन नामा एबा मावनोसै नामा सानदों आरो जोङो इनकाम आरो बिनि माबाखौ लानानैसो जों मावो नालाय मोनफ्रोमबो खामानिखौ जेब्ला लकडाउन जायो अब्ला बे लकडाउन समावहाय आंना फ्रि टाइम जादोंमोन बे फ्रि टाइम समावनो आं बेखौ सानखांनानै मावनाय जादों जागायनाय समाव बेसेबां बिगा जागायनाय समावहाय आं बेखौ 50 बिगाल' मावनाय जादोंमोन मानो होनबा फ्राय माखासे आंनि लोगोफ्रा एडभाइस होनायनि गेजेरजों बे 50 बिगाखौल' मावनाय जादों आरो आबाद मावनायनि अनगायै नोंथाङा माबाफोर मावो नामा आबाद मावनायनि अनगायै आं ओरैनो एलपि स्कुलनि हेडमास्टार हिसाबै दङ ओरैनो सिंगल टिचार हिसाबै दा बेखौबो आङो ओरैनो मावगासिनो दं आरो दिनैनि दिनावहाय नोंथांनि जिथु थालिरनि बागान खय बिगासो जानानै दं थालिर बागाना ओरैनो दा समावहाय 200नि बारा दङ आरो 230सो थांगोन माबायदि मुलाम्फा मोनो दा ओरैनो मुलाम्फाया देग्लाय थालिरनिफ्राय जों मोननाया ओरैनो इन बिटुइन 20निफ्राय 30 लाखसिमाव थादों आरो जोंनि लाइमोनफोरा माखासे गोरों सुबुं जानानैबो आबाद मावनायाव गावनि गोसोखौ गेहेलो खालामनानै दावखोबोनो हायाखै बेफोर लाइमोनफोरखौ नोंथाङा मा बुङो आं गासै लाइमोनफोरखौ आं खावलायनो लुबैदों जे जोङो जोंनि स्किलखौ डेभेलप खालामनांगौ जोंनि रोंनायखौहाय जों बाहायनांगौ जोंनाव ओरैनो एजुकेसन दंखायो गोरोंखा मानसि दंखायो बे गोरोंखा मानसिया बे आबादखौ मावनो थाखाय गोरलै जायो माखासे साइन्टिफिक मेथडफोरजोंहाय जों मावनो थाखाय जोंहा गोरलै जायो जोंनि मुलि सिनायनाय मुलि बाहायनाय माखासे इन्सट्राक्सन दङ बेखौ फराय आरो गोबां माखासे माबाफ्राव वेबसाइटफ्राव आरो गुगोलफ्राव नायनानैनो जों बेखौहाय एसे सोलोंनो हायो आंबो फ्रायानो माखासे लोगोफोरनिफ्राय लाबाय एडभाइस आरो माखासे बे इउटुब आरो माखासे गुगोलफोरनिफ्रायनो नायनानै बेखौ मावनाय जादों बेबायदिनो आंबो खावलायो फ्राय जेसेबांनाखि गोरों मानसिफोर आरो एजुकेटेड मानसिफोर आरो एमप्लयमेन्ट जानानै थादों बिसोरो एसे एनै बेबायदि खामानिखौ गोरलै खामानि बेफोरो नोंनाव एसे फाइनान्सियेलि केपिटेल थानांगोन बे ओमफ्राय नोंनाव एसे स्किल एबा नोंनि नलेजआ थानांगोन बिनि बागै बास बेनो जायो आरो मा थालिरखौ नोंथाङा बेहाय गायनाय जादों बेहाय आङो माबाल' गायनाय जादों मालभगल' मानो होनबा मालभगआ जोंना नैबेहाय डिमान्डआ बांसिन आरो बांसिन दाम मोनो बेनिखायनो आं बेखौ मालभगल' गायनाय जादों आरो साबैसे लेबारफोर बाहायदों बेयाव ओरैनो दा पार्मानेन्ट लेबारा जोंनाव 16सिम दङ 16 जनसिम दङ सिगाङावथ' जोङो 30 जनसो पार्मानेन्ट लेबार दङमोन दा ओरैनो 16 जनसो दङ आरो मोनसे खोथाखौ बेबायदि आबाद मावनायनि फिल्डआवहाय लाइमोन इउथ्सफोरखौ लाबोनो थाखाय गभर्नमेन्टआ माबायदि खामानि मावनांगौ माबायदि एवारनेस प्रग्रामफोर खालामनांगौ मा ट्रेनिंफोर होनांगौ होनना सानो बेयो गोनांथार जोङो नंगौ सरकारा गासैबो व्यक्तिनो एभ्रि इन्डिभिजुवेलनो जोङो मा होनो साख्रि होजोबनो हाया बे नंगौ नाथाय बिनो थांनानै थानो थाखाय जि राहा लामा बेखौ होनो हायो जेरै स्किल डेभेलपमेन्ट प्रग्राम बे प्रग्रामनि गेजेरजों जायफ्रा ओरैनो गोदोनानै थादों एबा मोनसे आबादाव एबा जिखुनु फिल्डआवहायनो इन्टारेस्टेड बे इन्टारेस्टेड फिल्डआवहाय स्किल डेभेलपमेन्ट प्रग्रामनि गेजेरजों बिसोरखौहाय स्किल खालामनांगौ एबा गोरों खालामनांगौ आरो खालामनायनि उनावहाय बिसोरनो मोनसे खामानि स्टार्ट खालामनो थाखाय एसे एनै सहाय होब्लानो बिसोरनि थाखाय मोजां जायो आरो सरकारा जोंनि ओनसोलफ्राव जोंनि मानसिफ्रा हाखौ खालि दोनबाय थानायखौ नुनो मोनदों हाखौबो जोङो नुयो फ्रायानो जोङो हाखौहाय खालि दोनो आबादखौ बोसोराव खनसेल' मावो आरो बाखि सम माखासे मासखौहाय ओरैनो खालि दोननानै दोनो बेफोरनि थाखायबो आङो खावलायदों फ्राय जोंनि सरकार आरो फ्राय जोंनि माखासे एबसुबो दङ एबसुखौबो आङो खावलायनो सानदों जे बिसोरबो एवारनेस आबादनि गेजेराव आबादनि थाखाय मोनसे मावनो थाखाय बिसोरबो एवारनेस होनो हायो आरो बेजों लोगोसे सरकाराबो बिनि जि लेकिं जि फार्मारफोरनाव जि लेकिं दङ एबा बिसोरो फ्राय जोंनि फार्मारफ्रा रोङा नालाय रोङैखायसो बियो खालि थादों
मिथिया नालाय बिनिखायसो बियो खालि थादों बिनिखायनो सरकारा मोनसे प्लेटफर्म लाबोनांगोन एबा बिसोरनो मोनसे सुबिदा होनांगोन जे जोंनि हाखौहाय माबोरै इउटिलाइज खालामनांगौ आरो मा आबाद मावनांगौ आरो एकदम जोंनि हाफोरखौहाय मेक्सिमाम इउटिलाइजेसनखौहाय जों माबोरै खालामनो हायो बिनि माखासे टेकनिक्सखौहाय सरकारा सुबिदा होनांगोन फोरोंनांगोन एबा एवारनेस होनांगोन अब्लानो बियो समाधान जागोन आरो